साहा लोंफैदो दे बेयावनो दोनथ' नै बिफा बैसागुआवबो सफैथारसिगोन जोंहा लिसाइनि लोगोफ्राबो बैसागु जानो फैयोनो हा फैनोबानो जाबायना बोसोर गोदानावलाय खेबसे बयबो रंजानो लुबैखायो जोंबो बिसोरजोंनो रंजाफागोन नङा होमबा बिमा बाथ्राया बेबायदि नङा बिफा आलासिखौथ' आंबो फैजानो लुगैयो नाथाय सिख्लासा थानाय नखराव सेंग्रा आलासि फैयोब्ला गामिनिफ्रा मा साननांगौ गामिनिफ्रालाय मा साननो बैसागु बोथोरावलाय रंजानो आलासि फैनायलाय मा जाखोमा बिमा दे बिफा उनावलाय माबा जाबा आं जेबो मिथिया क्लासा मोजाङैनो जाबाय ना लिसा औ ओइ लिसालाय मा जरा जरा थाब फै कफि लोंनांगौ माम्बार দোকানে নর্মাল কফি 10টা দি ओइ माबाफोर जाबावनो नामा है जाला खोमालै बैसागुआथ' सफैसाबायलै देग्लाय हले लिसालानावसो मोसानो थांनांगौलै जागोन दे थांनो हागोन आं न'आव खोन्थाखाबाय नोंसोरखौ लांगोन होननानै जागोन दे थांगोन गासैबो सिख्लाफोर मोजां मोजां दंना गैया लिसा बैसागु मोसानो सासेसो फटायनांगोन ना है नोंनाबाथाय खालि सिख्लानिल' खोथा जों गामियाव बिदि सिख्ला गैया सिख्ला बुरिफोर गोजासो नोंजों समाया समायब्लाबो सासे सिख्ला बुरिखौनो फटायना दोलै बेनो लिसा है बिदि जालाबायो नामा नोंसिनाबाथाय डायलगआनो बाराखा थ' थांसै बिलটো किमान হ'ল আমাৰ आदा माबा आंखो हालमाजिसो बनायनो नागिरबायनो औ आं हागोन जानु हागोन दे मानो हाया जानो है आदा नोंनो लालै नोंनो ला हे आबो खामानि दङलै जानाय नङालै दे आदा गोबाव जाबाय दे आदा थांसै दे बिदिब्लालाय थांनोसै दे लोंदो बेखौ लोंजोबदो ओइ बाजै थादो दे थांनोसै जोङो दे आगै दे थेब्ला आगै दे फैसाखौ होखांबाय दे आगोलावनो दे जागोन दे सना आइ नै सना आइ मा आयै नै जौ लोंनाय कापफोरखौ स्र' सुनानै लायदो थां आइ थां आरो ओंखामखौबो थाब संदो आइ दे दा नोंदायाबो थाबनो मोनजाफैयाबा रागा जोंगोन जागोन दे आयै सुदो थां आइ थां
आयै बैसागुआ सानथामल'सै आंनि लोगोफ्रा मोसौ थुखैनाय खालिनो फैयोनो दे आइ फैनो थिनबानो जाबाय नोमफायाबो फैनो होखादों देग्लायनि बैसागुआ मोजाङै थांगोन ना थांनाय बैसागुआवथ' मोसानो मोनखायासै देग्लाय हले मोसाथारनांगोन दे आयं आयं देग्लाय गोगोमैनो रंजाथारनांगोन आयं थांनाय बारनिजों देग्लाय ज' खालामना होखावनांगोन होखावनांगोन देग्लाय दे बिदिब्ला आयं थाथ'दो दे आयं दे आफा आं बेखौ बेयावनो दोननानै थांसै दे आइ बेयावनो दोनलां दे आदा नों बाजैखौ माला लाबोगोन थोद जाम्बि सोरखौ लाबोनांगौ आं मिथिजोबखाबाय दे आदा थगायलायनाङा नंगौ नामा अजा बुरै आंखौ अजा बुरै बुंनो फैदों आइनो खोन्थाजोबना होगोन आं र'ना र' मोनथिया आं खोन्थानाखागोन बिनानाव सना नोंनो आं दा बाजाराव थांना गस्ला गोदान बायना होगोन दे आइनो दा खोन्थादो बिनानाव सना नों थगायदो आदा नै थगायाखैलै नै खोमा खेबखाबाय आं थ' थांसै मा जाखो नों आंखौ बानांगोन दे फैबाय फिसाफोर आइ सफैबाय आयै आदाया ना बैसागोनि बाजै गोदान नायना फैबाय नंगौ साला नों मा लगायना होदोंलै लिसा सफैबाय औ फै बेयावनो जिरायफै दे नोंसोर जिरायथ' आं सा फुदुंहैनि आयै आलासिफ्रा सफैबाय सफैबाय आलासिफोरा आलासिफोरा सफैबाय औ मादै मा दाबो फैला बिसोरलाय एथ' गोबाव जाबाय
थ' थांग्रोनोसै जोङो थ' ओइ नालिमोन बैसागु मोसानो फैदों नामा? औ आदामोन नोंसोरलाय मोसाया नामा? गामसाखौनो गाननो लाजियो बिसोरलाय बहाथो मोसानो? ओइ नालिमोन नोंसोर बायदि लकेल गावलियाफोर नङा जों। ओइ नालिमोन नोंसोरबो गुसुं गुसुं गाननांगौब्रा। ओइ नानिमोन दानि जुगाव बैसागु मोसायालै फिल्म दामजालायनाय डिस्क'सो मोसायो। औ जों गावलिया भुटखा बे गुसुं गुसुं ड्रेसखौनो सानो मानो गानहैथां। बा माथो मुसुं गोसासो। बस जोबोद गांदोलै। र' आंहाबो हिर' एन्ट्रि मा खालामनाय जादों बे? लाजिया नोंसोरो बेबायदि रंजानाय मोसानाय समाव बेबायदि खालामनो? थौदो बिनानावमोन बेफोरबायदि मानसिफोरजों दालायलाय। आयौ खालामनाय लोगो आदा mana becaku?
ओइ लिसा आं न'आव थांनांसिगोन न'आवबो रावबो गैयानो औ आंहाबो खामानि दंमोन औ आंहाबो दाबसे जायगायाव थांनो लागा दंमोन सोमखोरा थालांथोंसै नामा जों साब्बाया थांनोसै दे नोंसोर थाङोबालाय थांदो सोमखोरा थालांथोंसै दे नोंसोर थांनोबालाय थांदो आयै आयै आलासिफ्रा थांसैनो ए नोंसोर थांनो ओंखारबायबो औ थांसै आरो साननैसो थालांबाबो जायोमोन ना नांथ'ला दे आयं थाथ'दो लिसा थादो होमबा दे मोजाङै थां दे दे होमबा मोजाङै थां दे फिसाफोर थादो लिसा दे जागोन दे दे औ दे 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 जाबाय दे जाबाय दे जाबाय दे दे दा मोनैबा हरबानो जाबाय दे होमबा आयं मोनफैबाय सोमखोर जों सगावनो बेरायनो थांसै नामा दा बेलासे जागोन दे हनै ना हरनाय बेरेनि फिसाजोआ सोर सेंग्राजों बेरायबाय थादों दाख्लै नुनाय सेंग्रायानोखाथार गामिनि मान सनमानखौसो जागोन बायदि मोनबाय औहाय नैहाय फावदर जोंनो माबा मोनसे खामथारनांसिगोनहाय फावदर अहाय गामिनि मानसि लेंनानै रायलायनांसिगोन थौ गामिनि मानसिफोरखौ खोन्थाहैनोसै थौ होथारनांगौहाय बिसोरखौ थौ बाजै बाजै होद जौ कापसे लाबोदोब्रा सिगांनि बाखिखौनो होआखैहाय थेब्ला आगै होद बाजै आं थानायाव सिन्था खालामना थां कापसे लायगोरो दे आगै जिरायथ' आं लायनि दे ओइ बाजै मांबार लाबोद' ओइ मा एसे गोबौलै र' लांगौ गांलाय लांबाय आं लाबो न आगै ओइ बाजैनि जौआ जोबोद गोथाव जायोलै बाजैया जेरै अन्थाव बाथाव जौआबो जोबोद गोथाव जायोलै बाजै मोनसे खोथा जाबाय नङाना मा खोथा आगै माबालै बाजै बै बेरेनि फिसाजोआ माबा ओइ सेंग्रा गोदान लानानै बेरायग्रा जादोंनो ओइ बेखौनो नुनानै गाबोन रायजोफोरा 10 बाजियाव मिटिं लिंदों ए बिदिसो मालाय फरायनाय लोगोफोरबो जानो हानाय हा बेखौलाय मानोथो मिटिं लिंलायलायनांगौ जाखो होद आं मिथियालै बाजै गाबोन थांबानो जाबाय आं फैबाय दे ओइ आदा बिरेन बहा थांखोब्रा ओइ आदा बिरेन हालबाजि फंबायसो माथो हा माथो खबरमोन माथो खबर माने बारा मोजां मिथियालै आदा गाबोन मिटिं दङनो न'खरनि मानसिफोरखौ गासैखौबो थांनो होदो आदा गाबोन नोंसानि लिसा आइजों ओमफ्राय ओइ आलासि सेंग्राखौबो लांफानो थिनदों दे होमबा आदा गाबोन 10 बाजियाव थांबानो जाबाय दे थांगोन दे बिफा आं सिगाङावनो बुंखादोंमोन दा बाथ्राया बोरैबासो जाबायना दे बिमा गाबोन थांबासो मिथिसिगोन लांदांफारा गामिनि थाखानाय आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे आफादखौ सालायलांनो थाखाय आं खावलायनाय जाबाय
मानगोनां लांदांफारा गामिनि रायजो नोंथांमोन आरो जोंनि बे गामिनि उन्दै सेंग्रा सिख्ला आंनि अनजाथाव फंबाय बिनानावमोन आं दिनै नेहाथारि खावलायनाय लेखा आफादगिरिनि मासिखौ गोसो खुसियै नाजावना लानाय जाबाय आरो आसा खालामो दिनै आंनि बे आफाद सामलायनायाव बिथां रायजोफोरा सहाय सहयोग खालामगोन होननानै मिजिंथिबाय। दा जोंनि हाबाफारि लेखा आफादनि थांखि बेखेवनाय दा जोंनिया नेहाथारिया दिनैनि आफादनि थांखिखौ बेखेवना होग्रोथोंसै। दिनैनि आफादनि आफादगिरि नोंथां आरो लांदांफारा गामिनि रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि आफादनि थांखिया लिसानि नखरनि सोमोन्दै सावरायनाय बेखिनियानो। मानगोनां रायजोफोर, नोंथांमोनाथ' नेहाथारिनिफ्राय खोनाबायानो। बेयाव हाबाफारि लेखा जोंनिया दङ लिसानि नखरनि सोमोन्दै सावरायनाय। बेनिफ्राय बे सावरायनाय मेलखौ जों लानायनि थांखिया जादों जोंनियाव खायसे सेंग्रा सिख्लाफोरनि रायजोफोरा जोंनिसिम जनायदों लिसानि नखराव सासे सेंग्राया फैनानै सप्ता मोननै मोनथामसो जाफैबायनो, माबोरै थाफैखो, नखराव बोरै सोना लाफैखो, बिनि सोमोन्दै सावराय मेलखौ बेयाव लिंनाय जादों। दा आं गिबियावनो जोंनि लिसायंनि फारसे सोंनो लुबैदों बे सेंग्राया बबेनि आरो मानो थाफैखो आरो मानो एसे गोबाव नखराव लाबोना दोनफैखो, बेखौ आं लिसायंनियाव सोंथि सोंनाय जाबाय। आयंमोन, आदै मादै फंबाय बिनानावमोन, नोंगौ आंनि न'आव सासे सेंग्रा दंफैयो, नाथाय बियो आंनि फरायनाय लोगोसो। आं बैसागु जानोसो लाबोदोंमोन, जायगा नायनो गामि नायनो बेरायनो होननायखाय। औ रायजोफोर, लिसायाबो बैसागु जानो लिंहरनायखाय जोंबो गासिबो लोगोफोरजों बिसोरनाव फैदोंमोन। आंबो बैसागु बायब्लानो न'आव थांसिगोन। मानगोनां रायजोफोर, जोंथ' लिसायंनिफ्राय खायसे बाथ्राखौ सोंना मिथिबायानो। ओरैबायदि बाथ्रा नङा, दा मिथिनाय हिसाबै रायजोफोराथ' बायदिसिना आंनि सायाव फोरमायदों, सोंदों बा खायसे कमप्लेन खालामदों। दा बिदियाव दा जोंनि लांदांफारा गामिनि रायजो राजाफोरा माबा खोथा मिथिनाय नुनाय माबाफोर सोरबाफोर दं नामा, बेखौ फंनैसो बुंनो थाखाय जोंनि गामिनि रायजोफोरनिसिम आं खावलायनाय जाबाय। नै रायजोफोर, बैसागो जानो फैनायालाय बिसानावलाय मानोथो थाबाय थानाय जाखो? बैसागो जानो फैनायानो सप्ता मोननै मोनथाम जालायलांबाय, दाबो थांनो जायाखै नामा? बेबायदिजों जायाहाय लिसा। बे सेंग्रायानोथ' बबेनि? जोंनि गामियाव बेफोरबायदि फैनानै मालायनि नखर नखर थानाय, जों माथो सेंग्रायाव बेफोरबायदि थायाखैमोनलाय? बे गामिनि मान सनमाननि खोथाखौबो बुजिलाय लांलालै नोंथां, मिथिबायना? दा आलमाजि फंबाया जि बुंबाय बेबो नंगौ। दा जों रायजोनिफ्रायथ' खायसे बिबुंथि लाखिबायानो, हिनजावफोरनिफ्रायबो जोंनि हालमाजि फंबायाबो लाखिबाय। दा आङो लिसानि बिफा नै जोंनिया फंबाय बिरेनखौ फंनैसो बिनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय बिफा हिसाबै मा सान्दों, मा नुदों, माबायदि गोसोआव मा हाबदों, बेखौ फंनैसो बुंनो थाखाय आं रायजोनि आफादगिरि जानानै खावलायनाय जाबाय। आफादगिरि आदा, बे खोथाया नंगौ। आंनि फिसाजोआ गावजों फरायफानाय लोगोसो लाबोदों। दा रायजोफ्रा जेरै सान्दों आंनि फिसाजोआ बिदि नङा। बैसागु जोब्बानो साननैसो उनाव थांसिगोनानो। मानगोनां दिनैनि मेलाव नुजाथिफैनो हानाय रायजो नोंथांमोन, दा आरो जोंनि बे गामिनि नेहाथारि फंबाय आरो सेंग्रा सिख्ला आरो आंनि अनजाथाव फिसाफोर, दा दिनैनि मेलाव जों जा बिजिरनानै मोनबाय बेयाव जोंनि आयं लिसाया जेबो दाय गैया आरो गाज्रि सोमोन्दो बे सेंग्राजों गैया। आरो जोंनि फंबाय बिरेननिफ्रायबो जों मिथिना मोनबाय बिदि खुनु गाज्रि सोमोन्दो, गाज्रि सभाब चरित्र जों बेखौ नुवाखै। बेनिफ्राय दा जोंनि रायजोफोरनि बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि रायजोआ जिबायदि बे गथ'खौ लिसा आयंखौ मोनसे बदनाम बा गाज्रि सोमोन्दो दं नामा सन्देह खालामदों, बेखौ रायजोफोरनि गोसोनिफ्राय हगारनांसिगोन। बे नंखाय बाथ्रा। गथ'आ जोंनिया बे आयंआ बिदि नङा आरो जे हिनजावसा गथ'खौ जोंनि रायजोआ बिदि बदनाम खालामनानै गामि ओनसोलफोराव फोस्रावनो नाङा, बे दुखुनि बाथ्रा। बियो हिनजावसा गथ'आ मोनसे बदनाम मोननायनि उनाव बा दायनिगिरि गाज्रि बदनाम मोननायनि उनाव उसुबिदा फैयो, मानसिजों मुगैजानो गोनां
रायजोजों बदनाम होजानो गोनां जायोबा गथ'नि भबिष्यतआ अलखदाव गोग्लैगोन। बेखायनो रायजो राजाफोरखौ बिदि जानला मानला मिथिया हसिया बिदि गाज्रि बदनाम बांसावनो थाखाय नाङा होननानै आं नोंथांमोनखौ खावलायबाय। आरो बिदि उनावबो जोंनि लिसायं बायदि दस्रा सेंग्रा सिख्लाखौ बिदि माब्लाबा आलासि जाथ'नो फैनाय माब्लाबा आलासि रायदावनायफोराव बिदि बदनाम दाहो मिथिखा हखासो बिदि जोंनि रायजोनि गेजेराव बिदि बदनामखौ होनो हागोन। आरो जानला मानला जोङो बेबायदि खालामनो नांला होननानै आं नोंथांमोननि सेराव खावलायबाय। आरो जोंनि लिसायंआबो बेबायदि नङा, जों बिफानिफ्रायबो मिथिबाय। आं बारा गोबाव बुंला आफादगिरि हिसाबै नोंथांमोननि गासै जोंनि गामिनि लान्नाफारा गामिनि रायजोफोरखौ खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ दिनै बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आरो आफादखौबो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों। रथ'ले लिसा लिसा आं दिनै फंनैसो खोथा मिथिनो लुबैदों। मा खोथा सुबुं? लिसा, जों सानैनि सोमोन्दो थासेयावबो नों मानो गोजान गोजान थानो नागिरो आरो थार खोथाखौ बुं, बे सेंग्राया सोर? सुबुं, बे आंनि लोगोसो। आं बेखौ बेलेग नोजोरजों नायाखै, नाथाय बे समाजासो जोंखौ गोरोन्थि बुजिदों। आं मिथिखायो लिसा, नों बेजों मोजां मोनलाया होननानै, नाथाय समाजा बेखौ गाज्रि नोजोर होखागोनानो। औ सुबुं, बिदि होनना मिथिनायबा आं बेबायदि खालामामोन। जि जाबाय जाबाय, आं दा थांनोसै। फंसे खोथाबाव, गाबोन फुंनि 10 बाजियाव बै माथावरि जिङाव आंखौ लोगो हमफै, आं नेना थागोन। सफैबाय लिसा। लिसा, आं नोंखौ बेयाव लिंनायनि जाहोनानो जाबाय जों सानैनि सोमोन्दोखौ बोरैबा जुदि नोंसिनि आइ आफाया मिथियो, अब्ला जोंखौ नोंसिनि आइ आफाया मुगैयोब्ला आं नोंनि अनगा माबोरै थांना थानो? सुबुं, नों मानो बेफोरबायदि सानबाय थायो? जों सानैनि सोमोन्दोखौ न'खराव गनायाब्लाबो जों सानैजों सिरियै अनलायगोन। बेसे गोबाव बेबायदि थानो लिसा? जोंनि जिउनि संसार जानायनि सिमांफोरा मा जानांगौ? सुबुं, नों मानो बेफोरबायदि सानलाबायबाय थायो? जाफुंगोन ना लासैनो सानसे। आं गिनाय मोनो लिसा, आं जाबाय सासे गोरिब न'खरनि फिसा, नों जाबाय सासे गोनांनि फिसाजो। बोरैबा जुदि जोंनि सोमोन्दोखौ मिथियो, अब्ला मा जानांगौ? हे, नोंना साननायानो बाराखा। थ' थांनोसै। थ'। सुबुं, नोंसा बिनानाव सनाखौ सोरबा बुथारनानै गालांबाय। अबाव? बै लामा खनायाव। फै। आयै, जोंनि सनाखौ सोरबा बुथारलांबायनो। मा? सनाखौ बुथारलांबाय? सना! ini सना फिसा! आयै फिसा सना! आयै सना फिसा! नोंखौ सोर बिदि खालामलांखो? आयै फिसा सना! आयै सना फिसा! आयै मानो बिदि आलाय सिलाय बुथारना गालांखो आंनि फिसाखौ? आयै फिसा!
जानगारनाया गुमुर मोनासै सोरनि फान्दायनायाव बिरलांबाय नोङो नुस'हायै फैला अख्राङा रोमै रोमै जाखांफैयो गले गले नुजाथियो सिमां मोगथां बायदि राव फावा सिमां मोगथां बायदि राव फावा बिखा गावबाय मिथिस्लाबै हरखाब नोंनि बे जानगारनाया आयै जोंनि सनाखौ जाय बेबायदि खालामदों रावखौबो गारा आं मादै नोंसोर मानो एसेबां दुखु खालामबाय थादों जा जाबाय जोब्बाय बेखौ दुखु खालामनानै बहाथो मोनफिननो सुबुं नोंबो एसेबां दुखु खालामबाय थानांला आं दंना नोंजों लोगोसे लिसा आंनि उन्दै बिनानाव सनाखौ बे दुथांफोरा दिनै बेबायदि जिनाहारि खालामबाय मा दाय मावोमोन आं बिनानावा आंबो बेखौ मिथियो सुबुं आंनिबाबो जोंनि समाजनिनो सोरबा गाज्रि नोजोरजों नायगासिनो दङ सुबुं जों बेखौ नागिरना लानांगोन बेनि उनावसो जों बे नखर समाजजों दावहा नांनो हागोन समाजनि माखासे दुथांफोरखौ हमनो हागोन मा जाखो सुबुं लिसा आंनि बिनानावनि गुबै दायनिगिरिखौ आं फोजोबनो सानबाय आरो आं बिसोरखौ दिन नायग्रोनो थांसै नाथाय सुबुं दा बेबायदि समाव जेबो नाथाय गैया लिसा नों आंखौल' नायथ'दो आं थांसै सुबुं सुबुं जाबाय मादै हेलौ हेलौ मिस्टार सुबुं बर' सोर नों आंनि सिनायथिखौ दोनथ' नोंनि मोजां मोननाय लिसाया आंनि सेरावसो दङ ओइ आंनि लिसाया जुदि माबा मोनसे जायो नोंनि मोदोमनि आरा थरसेबो दाना र' सिरि सिरि सोरबा खोनागोन लासैनो मोजाङै रायज्लायना मानोथो इसिबां गरम ओइ सैमा बुन्दा दमदोंबा आंनि खाथियाव फै आंबोथ' बेखौनो बुंनो सानदों आंनि सेराव फै बाराद्राय गाबाय नामाब्रा है सुरिता नुवाखै नोङो रायज्लायनायखौ नङालै बस सिख्लायाबो एसे साफाथारना बस साबायखर मालै आखाइ खेवनानै नामा मोसौ सुरिता थां नोम्माया सिथ्लायाव गोलैना दं आरो थाब फै बारा गोबाव दा खालाम आयै आयै लिसाया बोरो लिसाया दुथांफोरा लानानै थांबाय लिसा फिसाखौ नै सैमा बुन्दाफोर बहा दं नोंसोरो नै आं सफैबाय
सफैबाय मिस्टार सुबुं बर' साला सैमा बुंदा बहा थाङो मानेमोन आं फैनायखाय गिबि नामा बहा थाङो नोंनि खिबु मुनामसुग्राफ्रा गिनो रोजा रोजा बिमानि खुदियाया जेब्ला गाबो अब्ला बिमाया बुङो फिसा दागा नङाब्ला खालिया फैगोन आरो नोंलाय बबे बालाग्रानि गुसेंग्रा र' मानो इसिबां खायसो खालामो नोंलाय दाखालि नोंनि बिनानावाबो जोबोर हिटखामोन माला बिथाखो माबायदि मोनखो आंनि बिनानावनि मादाया मामोन एबा उन्दै गथ'खौ बेबायदि खालामला जायासैमा आंनि बिनानाव जानायब्ला नों मा खालामदों आंनि बिनानाव गैयैखौसो बेबायदि खालामदों साला सैमाफोर मानसि नङा नोंसोरो मानसिनि जिबजों गेलेगासिनो नोंसोरो जानोबो हानाय माबायदि मोनखो माबायदि मोनखो एसेबां गोसा बुइनानै नोङो एसेबां गोसा बुइनानै एसेबो अननायगोन नोङो बस आथिया खायसा जुबायलै जौखौ लोंथांसै नामा नोंबो थांनाव बस आं बुंखाबायखो लांनो हासिगोन दे बस खेबसे बनांगोनलै
Lisa! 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 बुजाबाय नाब्रा इसोरलाय साला साफा खालामजोब्बाय माथो गासैखौबो आइदै लावजोब्बाय माथो आइदै Yeah!